खुलुमबाय बयखौबो आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों खृष्टनि अनलायग्रा बिदा फंबाय उन्दै गेदेर बिमा बिफा साफ्रोमनिसिमबो गाहाम अनसायनाय गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय थाबाय। आरो आं बे समावहाय मोनसे बाइबेल पद फरायनो हास्थायदों। बे जाहैबाय एक पेटरनि 4 अध्याय 7 पद बे मोनसेखौ आङो फरायनो हास्थायदों। गासैनिबो जोबनाया खाथि जाबाय, बेनिखायनो नोंसोरो थर लानानै सिरि मोननानै थादो। नोंसोर आरज खालामनो हानाय बादि जिसुनि मुङाव आमेन। दा अनलायग्राफोर, बे समावहाय आङो बे बाइबेल पदनि गेजेरजों मोननैसो पइन्ट आङो दिरुननो हास्थायदों, सोलोंनो हास्थायदों। बे जाहैबाय एसियायाव थानाय खृष्ट सिबियारि इसोरनि बिसाफोरनि थाखाय पेटरा बे बाथ्राखौ गावनि बिजाबनि गेजेरजों, गावनि सिटिकनि गेजेरजों मिथिहोदों। जों खृष्टियानफ्रा साबधान जादो। जों खृष्टियानफ्रा गोनो गोथो खालामालासेनो जोंनि फोथायनायखौ हमथाबदो। मानोना नोंसोरो सिरि मोननानै थादो। नोंसोरो सिरि मोननानै थादो आरो नोंसोर आरज खालामनो हानाय बादि नोंसोर आरज खालामदो। दा पेटरा गावनि बिजाबनि गेजेरजों मिथिहोनो हास्थायदों। दा जों बयबो खृष्टियानफ्रा सांग्रां जादो आरो जों जिउआव सिरि मोननानै थादो। सानफ्रोमबोनि जिउ खांनायाव जों जेब्लायबो सांग्रां जादो, मानोना जोंनि थाखाय बोथोरा गिथाव बाथाव। दा दिनैहाय फर एग्जाम्पल मोनसे आङो सल' आं बुंनो हास्थायदों। बे जाहैबाय, सानसेखालि सैताना जिसुनाव सोंदों। सैताना बेबादि सोंदों, जिसु, आङो नोंनि फोथायग्राफोरखौ बुहुमाव, नोंनि मानसिफोरखौ, नोंनि प्रार्थना खालामग्रा गिर्जाफोरखौ, नोंनि जुथुमग्रा मन्दिरफोरखौ आङो गासै बुहुमाव बन्द खालामनोसै। अब्ला जिसुआ सैतानखौ बुंदों, बे मिनिनानै बुंदों, थिग आसे सैतान, नों जुदि आंनि सोलोंग्राफोरनि हाबग्रा गिर्जा न', आंनि सोलोंग्राफोरनि प्रार्थना खालामग्रा न'खौ जुदि नोङो दरजा खाथेयोब्ला, आंनि सोलोंग्राफ्रा गाव गावनि न'आव प्रार्थना खालामगोन आरो गाव गावनि न'आवनो प्रार्थनानि दुर्ग लुनानै बिसोरो गाव गावनि न'खर आरो फेमिलिखौ लानानै बिसोरो प्रार्थना खालामनानै आंनि खाथियाव बिसोरो जेब्लायबो थागोन। आरो सैताना बुंबाय, नोंनि बिसाफोरखौ कर'ना बेमारनि गेजेरजों बा बायदि रोखोम समस्याफोरनि गेजेरजों आङो लेथेर फेथेर खालामनोसै। गोबां समस्या लाबोनानैहाय नोंनि बिसाफोरखौ आं लेथेर फेथेर खालामनोसै। अब्ला जिसुआ बिखौ बुंदों, नों जुदि बेबादि खालामोब्ला, नों जुदि बेबादि आनजाद लाबोयोब्ला, आंनि बिसाफ्रा, आंनि फोथायारिफ्रा गाव गावनि फोथायनायखौ गाव गावनि न'आवहाय गोरासिन खालामनानै लागोन। नों समस्या देखायोब्ला, नों निदान लाबोयोबा, जोंनि फोथायग्राफ्रा, आंनि बिसासिफ्रा बांसिन फोथायनायाव, व्यक्तिगत फोथायनायाव बोलोग्रासिन जागोन। जिसुआ बे बाथ्राखौ बुंदों। अब्ला सैताना गासैयावबो जेननो गोनां जाबाय। जिसुआ बुंबाय, संसाराव थानाय गासै मानसिफ्रा इसोरनि आरो इसोरनि आखायाव सैताना अधिकार गैया आरो गासै जानाय जाथायफ्रा इसोरनि थांखि आरो इसोरनि थिननाय बादिसो। रावहाबो अधिकार गैया। सुबुं माहारिनि सायाव, मानसि माहारिनि सायाव आद्रि खालामनायनि अधिकार आरो मोनथाया गासैबो इसोरनिसो। दा बेनिखायनो अनलायग्राफोर, जों जिसु ख्रिस्टनि खाथि जानांगौ, जिसु ख्रिस्टनियाव जों थानांगौ, जोंनि जिबनाव सिरि मोननानै थानांगौ। जोंनि दिनैनि बे समस्याफ्रा, दिनैनि बे कर'ना भाइरासनि गेजेरजों
गुबुन गुबुन राजखान्थि गुबुन गुबुन दोलो आरो आफादफोरनि गेजेरावहाय जोंनि खृष्टानफोरनि फोथायनायखौ गुबुंले खालामनो नागिरदों आरो जोंनि गिर्जा हाबनाय जोंनि गिर्जानि माखासे सभा समितिफोरखौ माने नायखिया खालामनो नागिरदों जोंनि अनलायनायफोरखौ बिसोरो बोखारलायनो नागिरदों जोंनि जथुमनायफोरखौ बिसोरो गैया खालामनो नागिरदों बे गासैबो सैताननि परिकल्पना नाथाय इसोरा जोंजों लोगोसे दङ नों जुदि जोंनि गिर्जाखौ खाथेयोब्ला जोङो जोंनि न'आवनो जोंनि गिर्जाखौ जों लुगोन जोंनि फोथायनायखौ जोंनि न'आव जोङो माने सानफ्रोमबोनि आरज खालामनाय हुदाखौ जों खालामगोन दा बेबादि सैताना जोंनि सायावहाय बेबायदि सोलो आरो बोलो बाहायगासिनो दङ अनलायग्राफोर बेनिखायनो जोङो जेब्लायबो जिसु ख्रिस्टनियाव थाग्रा साफ्रोमबो सिरि मोननानै थानाया जों खृष्टानफोरनि थाखाय गोनां 1 तिम'थिनि 6 अध्याय 11 आरो 12 पद बेवहाय पाउला तिम'थिसा बेबादि बाथ्रा बुंदों आन्थाय नोङो इसोरनि मानसि बेफोरनिफ्राय गोजान जादो धोरोम इसोरखौ खुलुमनाय फोथायनाय अननाय गसंथानाय गुरै जानायखौ होसोदो नोङो फोथायनायनि मोजां दावहा नांनायखौ नांदो जोबनाय गैयै गोथांखौ हमदो नोङो बेनि थाखाय लेंहर जाबाय आरो गोबां साखिफोरनि सिगाङाव मोजां सिमान लानायखौ सिमान लाबाय दा जों खृष्टानफ्रा बेनि थाखायनो लेंहर जाबाय जों खृष्टानफ्रा इसोरनियाव फैबाय इसोरनि गुबै बिसाफोर जाबाय बेनिखायनो जोंनि मावनाय दांनाय थाबायनाय गुरै जानाय जोंनि फोथायनायानो जोंनि दावहा नांनायनि मोनसे आगजु बादि जाथों बा जानांगौ अब्ला जोङो जोबनो गैयै गोथाङाव हाबनो हानाय जोंहा अधिकार आरो हाजारखि समस्याफ्रा फैया मानो जोंनि सायाव जिसुआनो गावनो लोगोसे थानानै हेफाजाब खालामगोन दा अनलायग्राफोर नाथाय जोंनि फोथायनाया जोंनि 1 नाम्बार दावहा नांग्रा आगजु जानांगोन खृष्टानफोरनि आगजु जानांगोन जोंनि फोथायनाया जोङो जिसुनि खाथि जायोब्ला जिसुआ जोंनि खाथि जागोन नोङो जिसुनि गोजान जायोब्ला जिसुआ नोंनि गोजान जागोन आरो जोंनि फोथायनाया आलाम्बाब्ला इसोरा मालाबाबो जोंनि न'खर आरो जोंनि जिबनाव मालाबाबो बियो साफिनाय नङा अनलायग्राफोर दा बेनिखायनो 1 पेट्रलनि गेजेरजोंहाय जोङो सोलोंनो हाबाय जोङो थर लानानै जोङो गोनो गोथो खालामालासिनो जों खृष्टानफोरनि जिबन खांनाया सानफ्रोमबो सिरि मोननाय जिबन जापन खालामनाया जोंनि थाखाय जोंनि जिउ लामा हान्थिनायाव जोंनि न'खर खांनायाव बे सानफ्रोमबोनि जिउ खांनायाव जोंनो मोजां लामाखौ बे दिन्थिनानै होयो सिरि मोननाय जिबना बेखिनिखौनो आङो बुंबाय इसोरा बे बुंनायनि सायावहाय जों साफ्रोमनोबो इसोरा आग्लाय बिग्लाय बोरखौ होथों जिसुनि मुङै आमेन गोजोन्थों